गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय आधार कार्डआवहाय मबाइल नाम्बारखौ बोरै चेक खालामो बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसेनो नोंथांमोना आधार कार्डआवहाय मबाइल नाम्बारखौ बोरैहाय सोलायनो हागोन, आधार सेन्टाराव थाङालासिनो नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौहाय गावनि मबाइल फनावनो बोरैहाय चेन्ज खालामनो हागोन बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननि सिगाङावहाय आं गुवारै फोरमायनानै होगोन। जोंनि गोबां मानसिफ्रानो आधार कार्डआवहाय सिगांनि समावहाय मा नाम्बारखौ होदों बेखौ सोरबा सोरबा बांसिनानो बावजोबो। माबा मोनसे खामानिनि थाखाय आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बार बायदिफोरखौ बियोब्ला सोरबा गोबां मानसिफ्रानो खोन्थानो रोङा। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय आधार कार्डआवहाय सिगांनि समाव माबायदि नाम्बारखौ होदोंमोन एबा सिगाङाव होनाय मबाइल नाम्बारा गैलाबा बे मबाइल नाम्बारखौहाय बोरैहाय न'आव थानानैनो सोलायनो हागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना आधार कार्डआव होनाय गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ चेक खालामनो थाखाय मबाइलनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाग्रो। दा जिखुनु जाया मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै नोंथांमोना नैबेयावहाय सार्च खालामबानो जाबाय। दा मा सार्च खालामनांगोन? माइ आधार। नैबे आंना फार्स्टआवनो दंखायोना माइ आधार, बेवहाय थुनानै होदो। बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। बेनिफ्राय ओरै गोजौआव नारखोबानो जाबाय। बेवहाय गोबां अपसन दङ, नोंथांमोना जिखुनु जाया नोंथांमोननि गोनां जानाय अपसनफोरखौ चयस खालामनानै गावबा गावनि खामानिखौ मावनानै लानो हागोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मबाइल नाम्बारखौ बोरै चेक खालामो बेनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों नालाय एसे नारखोबावदो। एसे नारखोनानैहाय नैबाव दंना चेक आधार भेलिडिटि, बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनानै होयोबा नैबावहाय मोननै अपसन ओंखारदोंना, इन्टार आधार नाम्बार, नैबे गाहायाव दङ इन्टार केपचा। दा नोंथांमोना गावबा गावनि आधार नाम्बारखौ थुनानै लाग्रोदो। आं आंनिखौ थुनानै होनोसै। दा मोननैबो अपसनखौ फिलआप खालामखांनायनि उनावहाय नैबावहाय प्रसिडआव थुनानै होदो। बेवहाय नोंथांमोननो मोनसे खोन्थानानै होनि, नोंथांमोना केपचा क'डखौ सिनायाखैब्ला नैबेवहाय थुनानैहाय नैबे केपचा क'डखौहाय सोलायनोबो हागोन। आंनिया जाखाजोब्बाय, बेवहाय दायो प्रसिडआव थुनानै होबानो जाबाय। नै दा नोंथांमोना नुबायना बेवहाय मा होनाय दङ? एज बेन, बेवहाय जेनेबा बैसोखौ खोन्थायो। बिनि उनाव जेन्डार दङ, बिनि उनावहाय स्टेट दङ, बिनि उनाव लास्टआव दङ नै मबाइल। दा बेवहाय गासिबो मबाइल नाम्बारखौ कमप्लिटलि खोन्थाजोबबाथाय बेवहाय लास्टनि मोनथाम डिजिटखौ खोन्थायो। बेबायदिनो नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ चेक खालामबानो जाबाय। गोबाङानो गावबा गावनि फेमिलिनि मबाइल नाम्बारखौनो सोरबाया होनानै लायो। बेनि उनावहाय बावो सोर सासेनि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन एबा मबाइल नाम्बारा माबायदिमोन बेखौ बावो। बेनिखायनो नोंथांमोना लास्टनि मोनथाम डिजिटखौ नायनानै गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ मिलायनानै लानो हागोन। सोरनि मबाइल नाम्बारा लास्टनि मोनथाम डिजिटआ बेबायदि। दा बेबायदियैनो नोंथांमोना आं जेरै खोन्थादों बेबायदियैनो आधार कार्डआवहाय बबे मोनसे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेबायदियै चेक खालामनानै लानो हागोन। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननो बेखौ फोरमायनानै होनो नागिरदों, गोबां मानसिनि आधार कार्डआव मबाइल नाम्बार होनाया सोरनाबा गैला। बेनिखायनो गोबाङानो सानदों जानांगौ मबाइल नाम्बारखौ सोलायनो। दा नोंथांमोना आधार कार्डआव होनाय फुराना मबाइल नाम्बार, जाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना इउज खालामला, बेनिखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ सोलायनो सानदों। दा नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ सोलायनो थाखाय आधार सेन्टाराव थांलायालासिनो न'आव थानानैनो सोलायनानै लानो हागोन। दा नोंथांमोना माबोरैहाय मबाइल नाम्बारखौ न'आव थानानैनो सोलायनो हागोन बेखौ आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थानानै होनि, नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। दा नोंथांमोना आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो थाखाय मोनसे एप्सनि गोनां जागोन। मा एप्सनि गोनां जागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नैबेयावहाय सार्च आइकन नुदोंना, बेयाव सार्चआव थुनानै नैबेयावहाय आधार, आंना फार्स्ट अपसनाव दङना, बे आधारावहाय थुनानै होदो। दा बेवहाय ओंखारगोन आधार, आंना अलरेडि बियो इनस्टल खालामखानाय, बेनिखायनो आं इनस्टल खालामला, आंना जास्ट बेवहाय आपडेटल' ओंखारदों। दा नोंथांमोना जायफोर बे एप्सखौ इनस्टल खालामनानै लायाखै सिगाङावहाय इनस्टल खालामनानै लाग्रोबानो जाबाय। आंना बेयो सिगाङावनो इनस्टल खालामखांखानाय, आंना जास्ट बेवहाय आपडेट लुबैदों, आं बेखौ आपडेटखौल' होनानै होनोसै। दा नोंथांमोना गावबा गाव इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। दा आंना आपडेटआ जाबाय, दा नोंथांमोना इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। दा बेवहाय अपेन दङना, अपेनाव थुनानै होदो। बेवहाय जेरै दं गाहायाव दङ डिसकभार कि फिचार्स, बेवहाय थुलांबाय थाबानो जाबाय। नेक्स्ट होलांबाय थाबानो जाबाय। आइ एम रेडि उइथ माइ आधार, बेवहाय थुनानै होदो। बेवहाय गावबा गावनि आधार नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। कन्टिनिउआव थुनानै होदो। बिनि उनावहाय नैबेवहाय टिक मार्क थुनानै होबानो जाबाय गाहायाव। बेनिफ्राय प्रसिडआव थुनानै होदो।
जिखुनु नोंथांमोना बेवहाय मोनसे सिमखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेवहाय आधार कार्डआव लिंक थालायनाय मबाइल नाम्बारनि गोनांथि गैलाया। जिखुनु SMS फैनो थाखाय जिखुनु मोनसे नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै एबा मोनसे सिमखौहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। जिखुनु आं बेवहाय जेरै दं बेबायदिनो दोनबाय। सेन्ड SMS आव थुनानै होदो। आंना जाबाय नै बेवहाय दायो गाहायाव थुनानै होदो कन्टिनिउ टु फेस अथेन्टिकेसन बेवहाय थुनानै होदो। नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि फेसखौ खोन्थानानै होबानो जाबाय। मेगनखौ ब्लिंक खालाम। जाबाय आंना। बेवहाय प्रसिडआव थुनानै होदो। बेवहाय नोंथांमोना गावबा गाव गोसोआव थानाय बायदि 6 डिजिटनि मोनसे पिन क्रियेट खालामनानै लादो। दा जोंहा मबाइल नाम्बारसो चेन्ज खालामगोन नालाय, बेनिखायनो नोंथांमोना मा अपसनखौ सेलेक्ट खालामनांगोन नैबेयाव दंना सार्भिसेस बेवहाय दङ माइ आधार आपडेट बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनानै होनानै नैबे फार्स्ट अपसनावनो दंखायोना मबाइल नाम्बार आपडेट बेवहाय बेलेग आपडेट दंजोबो एड्रेस आपडेट, नेम आपडेट, इमेल आइडि आपडेट बेवहाय गासिबो दंजोबो। दा जोंहा मबाइल नाम्बारसो चेन्ज खालामगोन नालाय मबाइल नाम्बार आपडेटआव थुनानै होदो। दा बेवहाय मा होनदों मबाइल नाम्बार आपडेट खालामोबा 30 डेज टाइम लागोन दै, आरो बेजों लोगोसेनो प्रसेसिं फिस बेसेबां लागोन 75 रुपिस लागोन। नोंथांमोना बेखौहाय पेमेन्ट खालामनांगोन, होनब्लासो नोंथांमोननि मबाइल नाम्बारा चेन्ज जागोन। दा नोंथांमोना नैबे गाहायाव दंना कन्टिनिउ बेवहाय थुनानै होदो। बेयाव अटिपि फैबाय, अटिपिखौ थुनानै होदो। बेवहाय साबमिटआव थुनानै होदो। साबमिटआव थुनानै होयोब्ला नोंथांमोननियावहाय बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन। बेवहाय इउर कारेन्ट रेजिस्टार नाम्बार बेवहाय सिगाङावहाय जा मबाइल नाम्बार नोंथांमोना होदोंमोन बे गोजौआव ओंखारगोन, आरो नोंथांमोना बबे मोनसे मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो गोसो नोंथांमोना नैबे गाहायाव दंना निउ मबाइल नाम्बार बेखौ बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनानै होयोब्ला नोंथांमोननाव अटिपि फैगोन। अटिपि फैखांनानैहाय नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसखौ खालामनानै लाबानो जाबाय। दायो आं आंनि मबाइल नाम्बारखौ सोलाया नालाय आं नेक्स्ट प्रसेसखौ बानायला। बेबायदिनो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप बानायलांबानो जाबाय। बेवहाय जिखुनु मोननैसोल' स्टेप दंसै। नोंथांमोना पेमेन्टखौ जिखुनु गावबा गावनि गोसो बायदि बानायनानै लानो हागोन। UPI जों बानायनो हागोन, डेबिट कार्डजों बानायनानै लानो हागोन, आरो बेलेग अपसन दंबावो बेबायदिनो नोंथांमोना बानायनानै लानो हागोन। बेबायदियैनो नोंथांमोना आं जेरै खोन्थादों बेबायदिनो स्टेप बाय स्टेप खालामनानै गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ चेक खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो गावबा गावनि आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बारखौबो चेन्ज खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।